लोगोफोर आं बे सासे बोरायखौ मा एसे गोबाव जाबाय दे नुगासिनो ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुङो इनिफ्राय मिसगाइड होयो बेनिफ्राय नंथारै जाथारै भिडिअस लाबोगासिनो दे बे बर' नंगौना नङा बिनियाव बर'नि थै दंना गैयाथाय नोंथांमोना साननानै नाय एबा थांनानै नायलाय बिनि माबायावहाय फेसबुक पेजावहाय बा शास्त्रआवबो लिरनाय दङ बोसोन बिजाबनि 23 अयदिया 13-4 लिरनाय दं मिथिबाय गथ'फोरखौ नंगौ आखलाव दैदेननो गोनो गोथो खालामनो नांलिया होननानै गोथार शास्त्रआवबो लिरनाय दङ स' जोङो बेफोरखौनो नोजोर होनानै नायो गोथार बिजाबफोराव जोङो मोनो स' बेफोरनि थाखायनो जोङो बुङो जाहाथे गथ'फोरा नंगौ गियान मोजां आखलाव थाबायथों होननानै जोङो बयबो सानो जोंनि गथ'फोरखौ जों गासिबो मोजां जाजानो लुगैयो गासैनि न'खराव नोंबो नोंनि फिसाफोरखौ मोजां जाजानो लुगैयो नङा होमबा जाय नायगिरि नोंथांमोनाबो गाव गावनि फिसाफोरखौ गाव गावनि न'खरनि मानसिफोरखौ गाव गावनि फंबाय बिनानावफोरखौ बुङो ना मोजाङै फराय दे मोजां गोसो होनानै फराय गासिबो बुङो गिदिर गोलावफोराबो बुङो मोजाङै फराय नानि बाबु फंबाय बिनानाव बेफोरबायदि गोबां बुङो स' जोङो बेकग्राउन्डआव बेफोरबायदि गुबुंलेखौ नुयोब्ला नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला बाबा जि गाज्रि भिडिअस लाबोयोना कमेडि लाबोनांगौब्रा जोंबो बुजियो कमेडिखौहाय बा कमेडिनि नामावहाय ससियेल मिडियाखौ बेबायदि मिसगाइड होनो नाङा दानि गथ'फोरा एसेग्राब सोलोङो गुबुननिखौसो नायो गुबुननि गाननाय जोमनाय गुबुननि फाव फेसनफोरखौसो नायो न'खरनिखौ नाया न' सिङाव थानानै नाया गुबुनाव आउटआव बेकग्राउन्डआव बेफोरखौसो सोलोङो स' बेकग्राउन्डआव नोंसोरनो बेबायदि देखायोबा सासे बोराय गाहेला जानानै बाबा लाजिनो रोङै मा गन्थं दंना गैया बेलाय बर' नंगौना नङा जाखो देलाय बाबा थोद नायथाव जाया जि लासिं सिं जि भाइराल जागासिनो बेनिफ्राय ओरैबायदि लासिं सिं बिनि माबाखौ नुयोब्ला आरोना बा मैयाबो नुदों दहाय फुङावबो नुदों आङो फिसाजो आंना मबाइल नायनो बिबाय मबाइल नायहोबाय आं बेखौसो नुगुरबाय आङो ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों बे बोरायखौ लाजिनो रोङा नामा बियो सासे बोराय जानानै बेफोरबायदि भिडिअस होबाय थानो दा सोरबा आंखौ बुंगोन खालि मालायनि भिडिअस लाबोयो औ जों लाबोखागोन जों भिडिअ बानायग्रा मानसि जों क्रिएटार मानसि भिडिअ बानायग्रा जों बानायखागोन बेबायदि मानसिखौ नुयोब्ला मानो होनोबा जोंहाबो फिउचार दं गथ' गथाय दं जोंनि गथ'फोराबो बेकग्राउन्डआव मा होनो थाबायो बेकग्राउन्डआव जों नायो हा बेकग्राउन्डआवहाय बेफोरबायदि मिसगाइड होनायफोरखौ जोंनि गथ'फोराबो नोजोर होगोन सानसे समाव नङा होमबा सोलोंगोन दायो नाय हनै बिनानावमोना बेसेबांबा जानाय लोंनायजों पार्टि खालामनायजों बेसेबां भाइराल जागासिनो नुवाखै होमबा माबायदि बेसेग्राब दुखुनांथाव बे बिनानावमोनखौसो जोङो बुजायनांगौ फोरोंनांगौ मोजां नलेज होनांगौ नाथाय सासे बोराय गाहेला जानानै नायलाय माबायदि बाथ्रा बुङो हा सोर रागा जोङालासिनो थागोन देलाय नोंसिनि थाखायनो बोराय गाहेलाफोरानो बेबायदि दिन्थिलाङोबा नोंसिनि थाखायनो गथ'फोरा सोलोंगोन मिथिबाय बाबा लासिं सिं लाजिनो रोङै मासे बोराय गाहेला एकदम जालायनानै जेन'बा हाबा जादोंना जायाखैलाय गथ' दंना गैया नोंनियालाय आंनो एन्सार हरलाय गथ' दंना गैया बोराय जालायनानै ना हिनजाव मोनालासिनो बालन्दा जानासो दङ नामा आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाङामोन नाथाय आङो दिनै बुंनो गोनां जाबाय दे आङो दुखु मोननानैसो बुंदों आं बे बाथ्राखौ मिथिबाय मानो होनबा सासे बोराय नोङो न'खर दैदेनगिरि बेबायदि बाथ्राखौ नोङो ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा बेबायदि भिडिअसखौ बा नङैनि जि गाज्रि बाथ्रा दिहुनो नोङो नोंनि खुगानिफ्राय नुगासिनो बेबायदि ससियेल मिडियायावहाय एन्टारटेनमेन्टनि नामाव ससियेल मिडियाखौ गुबुंले मिसगाइड दाहो होननानै आं नोंखौ सिगाङाव बुंबाय मोनसे भिडिअसबो लाबोखांबाय आं नोंनि सायाव मोजाङै नाय भिडिअसखौ थोद अयनाय जादों दा नैबे गथ'फोरहा न'खराव बिमा बिफाफोरा बुजायग्रा दंना गैया एबा दङ न'खराव बुजायग्रा दङ बिमा बिफाया रायो नाथाय बिमा बिफानि खोथाखौ लाया खायसे गथ'फोरा मिथिगौ आङो दा बे गथ'फोरखौ नों आङा बाहेरनि बेकग्राउन्डफोरनि सुबुंफोरा बिदा फंबाय ना जोंनि आफादफोरा बुंनांगोन बुंखागोन बुजायनांगोन दा नोंसोर बायदिनो बोराय गाहिलाफोरानो बेफोरबायदि दिन्थियोब्ला सोर बुजायनो हागोन सोर बुंनो हागोन आंनो कमेन्ट हरलाय सोरबा बाब्रे थोद एसे लाजिनो सोलोंदोब्रा सासे बिफा जाबाय सासे बर'नि थै दङ नोंनियावहाय जोंनि लाइमोनफोरखौ फोसाबलांनांगौ सोरखौबा गाज्रि भाइराल जानाय नुयोबा जों फंसे फंनैजों बुजाय हरनांगौ ना बेफोरबायदि जानांगौ सासे बोराय जालायनानै सासे बुरि जालायनानै सासे बिमानि आइ महर जानानै दिनै गाबोन एसे बेफोरबायदि भाइराल एकदम गावखौनो सनमान गैयै माबा फैलाला हा बेफोरबायदि भिडिअस लाबो जोंनि उन जेनेरेसनखौ मा सानदों नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया अन्नानै शेयार खालामनानै हो बे भिडिअसखौ जाहाथे बे आदैनिसिम सफैयो ना अन्नानै बे आदै नोंथाङा आंनो बे फिननायखौ हर नोंथाङा मा सानो नों सासे बिफा जानानै नों सासे बोराय गाहेला जानानै बर'नि थै दङ नोंनियावहाय
जोंनि नों बायदि सासे बोराय जानानै नों बायदि मा होनो न'खरनि दैदेनगिरि गार्जेन जानानै जुदि नोंनि गथ'आबो बेफोरबायदि मा होनो गाज्रि नलेजखौ लानानै गुबुनजों सोरजोंबा सोंखारि जायोबा गुबुनजों सोरजोंबा रायजायोब्ला माब्लाबा समाव खैफोदाव गोग्लैयोब्ला बेफोरबायदि गाज्रि कन्डिशनाव होमबा नों मा सानगोन नों दुखु मोनगोन ना मोना नोंसोर बायदिनिफ्रायनो सोलोङो बे गथ'फोराथ' जेबो बुजिया बे गथ'फोरा देरफुनाय समावहाय बिसोरो मा खालामबा मा जागोन बेफोरखौ मिथिया जेरै गथ' गोरलैया दै अरखौ सिनायनो रोङा दैयाव बारसोमबा मा जागोन अराव बारसोमबा अरखौ दांबा मा जागोन बे गथ' गोरलैयाबो सिगां मिथिग्रा जेब्ला अरखौ दांफ्लांगोन अब्लासो खामजागोन अब्लासो बुजिगोन बेबायदि जायो बेखायनो बे सेंग्रा सिख्ला देरफुनाय समफोरावहाय नोजोर होनानै बेकग्राउन्डआव जों बुंनो गोनां जायो बेकग्राउन्डखौ नायनानैसो जों बाथ्राखौ बुङो नोंसोर बायदियानो बै गथ'फोर दानि भाइराल जानाय गाज्रि भाइराल जानाय बेफोरखौ बुङाब्ला नोंसोरसो फोरोंगासिनो माथो स' लोगोफोर आं मा बुंनो आं दायो डिउटियावसो दङ आं फैफिनगोन र' आं फैफिनगोन बेबायदि भाइराल जाबाय थायोब्ला आङो नागारा आं बेबायदि मा होनो बेकग्राउन्डआव मिसगाइड होग्राफोरखौ आङो नुबानोखि आं बुंखागोन आरोना आं गारा मानो होनबा स्ट्रं जोंनि लाइमोनफोरा स्ट्रं गोबां जानांगौ मिथिबाय बेफोरबायदि भाइराल नुयोब्ला शेयार खालामनो नाङा मानो होनोबा जोंनि गथ'फोराबो नुगोन सानसे समाव सोलोंगोन बिसोरनि फरायनायफोरा माइन्डआव थानाय नङा हाबनाय नङा मोजां नलेजखौ सोलोंनाय नङा मानो होनोबा देरफुनाय समावनो मबाइल लागोन देरफुनाय समावनो मबाइलखौथ' बयबो लायो बेखौथ' बुंनो हाखाला उन्दैनिफ्रायनो लायो नङा होमबा बेनिफ्राय देरफुनाय बेबायदि समावनो साना हसेया हाबा जागोन सोरजोंबा खारसनहैगोन सोरजोंबा लाना खारलायगोन गाबोन समनिया हाबा जागोन मास मोनसे मोननैनि उनावनो ब्रेकआप जालायगोन हौवाजों डाइभर्स जागोन बेनिफ्राय बिनि उनावहाय बिमा बिफाया खस्थ' मोनगोन गावबो खस्थ' मोनगोन बेफोरबायदिखौ जोङो बोरै नायना थानो हानो थ' बिनि थाखाय जों बुङो बेकग्राउन्डआवहाय जेब्लाबो क्लिनखौ लाखियोब्ला होमबानिया नों आंनि गथ'आबो क्लिन सोलोंगोन बेकग्राउन्डआवनो जुदि लेथ्राब्ला जोंनि गथ'फ्राबो लेथ्रा सोलोंलांगोन स' नोंथांमोना मा बुजियो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय स' बेखिनिखौनो आं दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच नायनो थाखाय नोंथांमोना जुदि गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नेक्स्ट भिडिअआवबो थाबैनो बेफोरबायदि मा होनो नलेजखौ मोननो हायो फिसा फिसा नलेजखौ आरोना